हेलौ लोगोफोर नै अजित खाख्लारि एबसुनि आफादगिरिनि न'आव दा जों पार्टि जादों न' गोदाननि दै लोगोफोरनि नै बिथां लालमाथिनि बैबो लालमाथि दिखियाजुलि सनितपुर डिस्ट्रिक्टनि बियो नै जाहैबाय अजित खाख्लारिनि गामिनि नैबे जा फिसाला गोगोम मोखायो बियो अमा बेदर जानो थिगथार आं दा मोसानायखौ खिथागोन लोगोफोर जे डिस्टार्ब जादों माने आखाइ सुनो नागिरदों सोरबाफोर खालि जायगा दंबा नैबेखौ एसे फसाय नै फिसालाखौ दै गोगोम मोसादों बै इसोर ओंखाम रानग्राबो दे सिख्लाफ्रा बिसोरो लांबाय दा जों ओंखाम जाखांबाय थांसिगोन लोगोफोर मोसानायखौ नाय लोगोफोर नैबे बिफांनि न' बियो नैबे जा बिफां नैबे जा बिफां एबसुनि आफादगिरि बे दालाय बिथाङा मा बुङो बुंनायलाय दा जेबो बुंला आं न' गोदान लादों ओइ बैसागु मोसानो मोसानो मा आखाइ सुनि हा आखाइ सुनि लगाओ लगाओ Tala building baनायनाय बिथाङा बेबायदि करेक्ट मार्सिगा दैखरायो मोसानायखौ खनसे लास्ट खनसे लोगोफोर